गासैनिबो सिगां जों बयखौबो गेदेर थांखिजों लोगोसे मिजिं लानानै दुखु आरो सुखुआवबो सहाय होना सान हर दैदेनगिरि थामहिनबा गासैखौबो सामलायग्रा बे इसोरा बाख्नाय जाथों। लोगोसे नैथियाव बिनि सान हर सामलायनायाव थाफ्लायग्रा मानिजाथाव सिबिजाथाव सोमोन्दोआव गेदेर आरो उन्दै बयनिसिमबो आंनि दिनैनि गोथार सानजों लोगोसे फुंबिलिनि गोजोननाय आरो गाहाम हामलायनायखौ नैबे बरसानि फुंखा इउटुब चेनेलनि गेजेरजों नोंथांमोन बयनोबो जासिग्रोहरनाय जाबाय। जों दिनै सोलोंलायगोन फोरबुनि थाग्रा न'नि सोमोन्दै। थोनहरजानाय 17 बालाब 24 सिरिनि बि। सोरग आरो पृथिबिनि फोरबुआनो आखाइजों दाजानाय मन्दिर न'फोराव थाया। सानसेखालि पावला आथेनाव थांदोंमोन आरो बे जायगायाव गोबां गुबुन गुबुन गाव हामजानाय इसोरखौ फोथायग्रा न'फोरजों लोगोसे माहारिफोर दङमोन। बे जायगायावनो पावलाबो जिउनि बासायजानायनि सोमोन्दै फोसावहैदोंमोन। बे समावनो बै सुबुंफोर खुलुमग्रा न'आव लिरना दोननाय नुहैदों, बे जाबाय मिथिजायै इसोरनो। लोगोसे बे हालामनि सुबुं माहारिफ्रा पावलनि फोसावनाय खौरांखौ गोदान फोसावनाय होनना पावलजों मोगा मोगि सावरायदों। बे समावनो बे खौरांखौ पावला बुंदोंमोन, ख्रिस्टनियाव अनलायग्रा नोंथांमोन, थारैनो नंगौ, गंसे न' एबा नों हामजानाय इसोर थाग्रा न'आ सुबुंजों बानायजानाय। जेब्ला नों बोखारो अब्ला बोखार जायो। सरासनस्रायै बे न'नि क्षमता एबा बोलोआ नोंनि सायाव। थिग बिदिनो नोंखौ लुग्रा इसोरा नोंनियाव खामियो, मानोना बै नों हामजानाय इसोर थाग्रा लुनाय न'निफ्राय इसोर लुनाय न'आ गोथारसिन। नायदो 1 करिन्थनि 3 बालाब 16 सिरि। नोंसोरो मिथिया नोंसोरो इसोरनि खुलुमग्रा न' आरो इसोरनि जिउआ नोंसोरनियाव थायो होननानै। अनलायग्राफोर, नों बिखानि थैखौ दै खालामना थामहिनबा सान्दुं आरो अखाखौ सहायनानै मोननाय रांजों महर गोसा लुनाय न'आव जेरै रंजानायजों लोगोसे खामिनो मोजां मोनो, नोंखौ सोरजिजों लोगोसे महर होग्रा फोरबुआबो नों मोजांब्ला जोबोद खुसि जायो। नायदो हुदा बिजाब 28 बालाब 13 सिरिनि बि। इसोरनि हुकुमफोरखौ साबधानै फालिब्ला गुबुन जातिफोरनि उन उन थाबायफाग्रा खालामा लाबानो गासै जातिफोरनि दैदेनग्रा फसंगोन आर नोंसोरहा लागारबो उन्नति जागोन। नोंसोरहा मुंबो हानि जानाय नङा। मानिजाथाव नोंथांमोन, थारैनो नों गावखौ माब्लाबा मोजां सानना बिजिरफेरबाय? आंनि गोसो गोरबोआव एबा इसोर लुना होनाय मन्दिराव फोरबु दं होननानै गमामायैनो नों गावखौ बिजिरबायब्ला नोंनाव नैबे गुना थानांगोन। नायदो गालातियानि 5 बालाब 22 सिरिनिफ्राय 23 सिरि। अननाय, रंजानाय, गोजोननाय, सैसोनाय, गाहाम जानाय, मोजां जानाय, फोथायजानाय, गुरै जानाय, गावखौ हमथानाय, बेफोर गासै गुनफ्रा खृष्टान हिसाबै एबा माहारि हिसाबैब्लाबो गैयाब्ला जेरै नोंजों लुजानाय महर गोसा न'आ नोंनि आरो सुबुंनि नोजोराव समायनाया गोमालाङोब्ला बे न'खौ नोंनि गोसो बादि खालामनो हायो, जेरै नोंखौ लुग्रायाबो बेबायदिनो खालामगोन। नायदो 1 करिन्थनि 3 बालाब 17 सिरि। सोरबा इसोरनि खुलुमग्रा न'खौ आद्रि खालामब्ला इसोरा बेखौ आद्रि खालामगोन। मानोना इसोरनि खुलुमग्रा न'आ गोथार, बे खुलुमग्रा न'आ नोंसोरनो। अनज्लायग्राफोर, थारैनो जों गुबै इसोरनि बिसाब्ला थार गोसोजों गावखौ इसोर आरो माहारिफोरनि सिगाङाव सामलायनांगोन, लोगोसे नोंनि इसोर थाग्रा न'खौ रैखाथि होनांगोन। नायदो नुजाहोजानाय 22 बालाब 10 सिरिनिफ्राय 12 सिरि। इनाय खालायग्राया इनाय खालायबावथों, धोरोमियाया धोरोमियानि हाबाखौ मावथों, गोथारा गोथारैनो थाथों। खोनासंदो, आं गोख्रै फैगोन, साफ्रोमबो गाव मावनाय बादि होनांगौआ आंजों लोगोसे।
ख्रिस्टनियाव अनलायग्रा नोंथांमोन, जों बुहुमाव सिमा गोनां जोरनायजों लोगोसे बैसोखौ लानानै सम्पति आरो गावनि अंग एबा सोलेरखौ जेरै अनो बादि नों गोथाङै थानायावबो गोथां आरो समजों लोगोसे मोदोमखौ नागारबाबो गोथाङै थाग्रा बे जिउ एबा गोथां इसोर खामिग्रा न'खौ आदरजों लोगोसे अननांगौमोन। नाथाय बेखौ नागारनानै गावनि गोसो बादि सोलिमारनो जों फोरबोखौ दुखु आरो दाहा होबाय। नायदे लुकासनि सुजुनाय गाहाम खौरां 19:46 सिरि शास्त्रआव लिरनाय दं, आंनि मन्दिरा आरज खालामग्रा न' जागोन, आन्थाय नोंसोरो बेखौ दाखुफोरनि दन्दर खालामबाय। जों मा गोसो एबा आखुथाइजों बे इसोर थाग्रा न'खौ दाखुफोरनि दन्दर खालामखे? नायदे गालातिया 5:19 सिरिनिफ्राय 21 सिरि। जिनाहारि, गोजों नङै, लांसुनिया, गाज्रिखौ मान होनाय, बिसारु जानाय, नांज्लायनाय, मोनसा जानाय, जोंफ्रुनाय, गावनि खल' नागिरनाय, गावस्रा होनाय, थिख' थाख' जानाय, मेगन सानाय, लोंग्लुंनाय। अनलायग्रा लोगो नोंथांमोन, नों सान्दों नामा बेफोर आखु थाब्लाबो आं सोरगो मोनगोन होननानै? नायदे माथाइनि 7:21 सिरि। आंखौ अफोरबु होनग्रा साफ्रोमबो सोरगो रायजोआव हाबनाय नङा, आंनि आफानि गोसो बादि खालामग्रायासै। सासे गावखौ आरो न'खरखौ फोथांग्रा सुबुङा आबाद दिखांनो सैसोयो बादि नोंबो सोरगो मोननो सैसोनांगोन। मानोना नायदे 1 पेटरनि 4:18 सिरि। धोरोमियानो खेरें मेरेङैसो बोखांजायोब्ला इसोरखौ खुलुमै पापीफ्रा बहा नुजानो? ख्रिस्टनियाव अनलायग्रा नोंथांमोन, इसोर लुना होनाय जोंनि गोसो मन्दिरा फोरबोनि बानजायनाय एबा बिनि सबरनखौ मानियैयाव नष्ट जानोसै। नायदे जाकबनि 5:3 सिरिनि एनिफ्राय बिसिम। नोंसोरनि सना आरो रुफाया माराम खाबाय, बेफोरनि मारामा नोंसोरनि साखिनि थाखाय जागोन। बेनिखायनो अनलायग्राफोर, बेफोर साखि होनांगौ दिन एबा इसोरजों बिसार खालामजाना नोरखोआव थाङैनि सिगां फिन। नायदे रमनि 6:13 सिरि। नोंसोरो गाज्रि खामानियाव बाहायालाबा गावनि आथिं आखाइ देहानि मोनफ्रोम अंगखौ पाप मावहोआलाबा इसोरनो थारलायै गथायदे। नोंसोरो धोरोमिया हाबायाव गावनि देहाखौ बाहायदे। जोबथारनायाव फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय दिनैनि गाहाम रादाबखौ सैसोनायजों खोनासंग्रा साफ्रोमखौबो हामबाय होनो मिजिं थिबावबाय, फैगौ सप्तायाव लोगो मोनबावगोन होनना। जों आरज खालामनि। हा आरो नख्रांखौ सोरजिजों लोगोसे जिउनि आरो सोरगोनि बिगोमा जोंनि गुबै इसोर, नोंहा मान आरो समायनाय जाथों। नों खामिनो आरो नोंनि आदेशखौ मानिनो जोंनि जिउ गोसो आरो सोलेरखौ महर होदोंमोन, नाथाय नों होनाय गोसोखौ दुष्टफोर गेलेग्रा फोथार खालामबाय। गोथार आफा, जोंनि दुष्ट आखुखौ दिनैनि गाहाम रादाबनि गेजेरजों साफ्रोमनिबो गोसोनिफ्राय होखारदो आरो गोदान गोसो लाना थाबायनो फोरोंदो। जिसु ख्रिस्टनि मुङै आमेन।